दा जोंहा गार्लफ्रेन्ड फैगासिनो मिथिबाय बहाय ओइ मालाय गोरबो खुंगुरनि गार्लफ्रेन्ड आरोना बियो रिक्साफोरा हेल' एभरिवान वेलकाम बेक टू माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय थ' नोंथांमोन दिनैनि भिडिअआ जागोन ब्लगिं मानोना जोङो ट्री हाउसआव थांनो नागिरदों राइन' इक' रिसर्ट होननाय मोनसे रिसर्ट गोदान खुलिदों आरोना बर' नोंथांमोनाथ' बयबो मिथिखाजोबो जानांसिगौ जोंहा सासे बिराद फेमास दंना सापात माने अर्गेनिक साहा गायनायनि थाखाय तेनजिं बड'सा होननाय बिथाङा गोबां फेमास इन्टारनेसनेल माने बेलेग बाहेरनि इण्डियाननि बाहेरनियाबो बिथांनियाव गोबां साहा बिलाइ लांफैयो आरोना सापात नोंथांमोना नायनो हागोन जों दायो बे जायगायाव थांनो नागिरदों नोंथांमोन 15 आगस्टनि थाखाय जोङो 15 इन्डिपेन्डेन्स डेनि थाखाय जोङो माबा खालामनो नागिरदों आरोना बाइक ट्रिप खालामनो नागिरदों आं दायो हारसिं दङ बिनिफ्राय जोङो उदालगुरिसिम थांगोन उदालगुरिनिफ्राय डाइरेक्ट ओरैजाय ट्री हाउस उदालगुरियाव आंजों लोगो थांफागोन सासे दङ बिदिनो साब्रै साबासो दा नायनोसै लामायाव बेसेबां लोगो मोनलाङो जों जमा थांगोन बिनिफ्राय ओरैजाय डिएन ब्लक मोनबो फैगोन डिएन ब्लकखौथ' सिनायखायो ध्रुबजित बिनि नामा आरो गोरबो खुंगुर दङ बिथिंजाय सोर फैयो दा थांबासो मिथिसिगोन नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ आङो लामाफ्राव बारा माने लामाफोरखौ देखायनाय जानाय नङा मानो होनना बुङोब्ला बाइक सालायनायाव बिराद खस्थ' जायोना ग'प्र नङा बियो नोंथांमोन मबाइलजोंसो बानायोना आङो केमेराखौ नोंथांमोना बयबो मिथिखायो थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो थ' नोंथांमोन दायो आङो नाहरजार मोनफैबाय फ्लेग रेडि जाबाय दायो बाइकआव फ्लेग लगायबाय आरो मोनसे लगायबावगोन आङो नोंथांमोना नायनो हागोन ओरैजाय नैबेनिफ्राय लाबाय आरो दखाननिफ्राय फ्लेग दायो जोङो माबाथिं थांगोन ट्री हाउसथिं बिथिं नायब्रा बिथिं नाय ओइथिं माबाथिं ट्री हाउसथिं नै जोंहा कनकमोन दङ मा लांफैदों नोंसोरलाय बेनो राइडआव थांगोन आदसा नायनो हागोन नोंथांमोना आं दायो माने फ्लेग खानोसै आरोना बाइकआव खाखांबाय मोनसे दायो मोनसे खाबावगोन बेनिफ्राय जोङो ओरैजाय राइड खालामगोन आरो माबाथिं ट्री हाउसथिं उदालगुरियावसो दङ माखासे लोगोफ्रा खिन्थु माजबादनिफ्रायबो एक्सट्रा थांगोन होनना बुंदों माजबादनिफ्रायबो थांगोन आरोना माजबादनिफ्राय नै बिसोर थांगोन आसोलफ्रा बिसोर थांगोन नोंथांमोना दा भिडिअखौ नुगोन औ दे थ' नोंथांमोन दायो नै फ्लेग खागासिनो आङो फ्लेग खानो नागिरदों नै नायनो हागोन दे बान्दो दे फ्लेग एसे लेट जाबाय आं न'निफ्राय ओंखारबोनाया दुटा बान्दिबा लागब फ्लेग खानानै दायो थांसै राइड खालामहैनोसै जोङो टंलाथिं थांगोन टांला थ' नोंथांमोन प्लेट सेट खानानै फुरा रेडि आं दायो जोङो माने माबाथिं थांगोन आरो दिनै इक' रिसर्ट ट्री हाउसथिं नोंथांमोना नायनो हागोन नै कलेजनि सेंग्राफोर दङ ओमफ्राय बिथिंजाय दङ माखासे प्लेट खागासिनो आरो बिसोरबो दायो जों थांसै जों माने नै बिथिंबो दङ आसोला नोंथांमोना नायनो हागोन नै गासिबो प्लेट खागासिनो दं आरो आं दायो हारसिंसो थांग्रोगोन ओमफ्राय उदालगुरियाव दङ जोंना पार्टिया उदालगुरिनिफ्राय ओरैजाय जों जमा थांसिगोन नायलांबाय थादो नोंथांमोना खिन्थु आङो लामाखौ बारा देखायनो हानाय नङा मानो होनना बुङोब्ला आं मबाइलजोंसो भिडिअ बानायोना ग'प्र'जों बानाया बिराद डिस्टार्ब जायो बाइक सालायनायाव थ' नोंथांमोन दायो आं मोनफैबाय लोगोसे नै डिमासाखौ मोनफैबाय डिमासा हाइनट हेल' जों दायो माने जमा थांसिन आरो बेनिफ्राय इयाव कर्ट खाथियाव जोंहा लोगोफोर माखासे नेनानै दंबावो दा बिसोरखौ जमा लांफासिगोन जोङो बेनिफ्राय जोङो राइन' इक' रिसर्टआव थांगोन जिथुनाखि तेनजिं बड'सानि मोनसे ट्री हाउस बानायनाय दङ दंफां सायाव न' बानायनाय बिसिम थांगोन नोंथांमोना नायलांबाय थादो ना मा होनो नायलांगो एकदमबारे भिडिअ इन्ट्रेस्ट जानो हागौ आरो ना स्किप खालामना नायलांगो बेरायनायानो बेलेग सिस्टेम बेरायखागोन एकदम धामाका धामाका जाखागोन आरो ना नैबेयाव बाजार जादों आरो ना नोंथांमोना नायनो हागोन मा जायगा होनो बेखौ बेथ' ओरैनो बाहेन गामि बाजार जादों आरो बेयाव नोंथांमोना नायनो हागोन दिनै सानडे मार्केट ओमफ्राय नै लोगोफ्रा नै नायनो हागोन जों दायो बहा थांगोन इक' रिसर्टआव थांसै इक' रिसर्टआव ना नोंथांमोना नायनो हागोन जोङो जमा थांगोन आरो ना जमा थांनायनि बेलेग मजायानो बेलेग नै जोंहा दङ फंबाय थ' बिदिब्ला जोङो थांसै नायलांबाय थादों नोंथांमोना थ' नोंथांमोन जों दायो गलमा मिथिबाय मानो होनना बुङोब्ला लोगोफ्रा फ्लेग लागायाखैमोन आरो जों लगायबाय फ्लेगखौ बेनिफ्राय लागायनोसै जोङो नायनो हागोन नोंथांमोना नैबे बाजार इण्डिया नामा इयो बाजार इण्डिया शपिं मल बियो नोंथांमोना सोरबा गस्ला लंपेन्ट नांगौबा बे बाजार इण्डियाआव लांफैबानो जाबाय मिथिबाय उदालगुरिनि ओमफ्राय जों दायो फ्लेग लानोसै फ्लेग लानानै थांसै जोङो नोंथांमोन नै बिथाङा डिमासाया फ्लेग लायाखैमोन दायो फ्लेग लासिगोन नै नैबेखौनो लाखा नोङो गिदिरखौनो मिथिबाय नैबेखौनो लाखा बुस्थुआ नैबेयो बेलेग जानांगौ माबा गैयाना नैबे जिनि खर' खाग्राजोंलाय खर' खाग्राया खर' खाग्राया बेनोथ' आरो खर'आव खाग्रा लागोन खर'आव खाग्रा लागोन नामा आंलाय लायादां आं लायालै
नोंथांमोन नैबेखौ नायनो हागोन बे बाजार इन्डिया गलमा आरोना गलमानि बियो नैबेनिफ्राय ओरैजाय फुरा उदालगुरि टाउन गोलैजोब्बाय आरोना ओरैजाय उदालगुरि टाउन ओमफ्राय नैबे गलमा नैबेयाव सारियालि जायो ओमफ्राय जोङो नैबे दामफार थांनायथिं थांगोन आरो जोङो माने ट्रि हाउस गोदान मोनसे राइन' इक' रिसर्ट खुलिदोंना बेवहाय थांगोन आरो नोंथांमोन गाइस नै आं दायो माने फ्लेग लाबाय आरोना नोंथांमोना नायनो हागोन जों दायो थांगासिनो गलमानिफ्राय सिदा जोङो राइन' ट्रि दं खोनानो दं गासिबो ओइ दिमासाव चलो चलो एवदो हा ओइला फैगासिनो ओरैजाय नायनो हागोन नोंथांमोना लाइन फैगासिनो जों दायो थांसै ट्रि हाउस दंफांनि न' दंफांनि तो नोंथांमोन फाइनाली जों दायो राइन' इक' रिसर्ट थांग्रा माने हाइवेखौ मोनफैबाय आरो नैजों थांनांगौ नोंथांमोन नै बिथिंनिफ्राय जोङो डिमाकुसिनिफ्राय फैबाय मिथिबाय डिमाकुसि ओरैजाय ओमफ्राय पानेरि जाना फैबाय जोङो बिथिंजाय ओरैजाय माने माबा थाङो आरोना तामुलपुर ओरैजाय रङिया थाङो बे लामाया बेनिफ्राय जोङो ओरै डिमाकुसि माबा जानानै फैयोबा बिथिंजाय पानेरि जाना फैयोबा राइट साइडथिं हाबनांगोन बेनिफ्राय ओरैजाय जोङो रङियाथिंनिफ्राय फैयोबा जोङो लेफ्ट हाबनांगोन आरोना तो नोंथांमोन नैबेयाव माने साइनबर्ड होखानाय दंखायो एकदम नैबे हाइवेनि खाथियावनो आरोना हाइवेनि खाथियाव बेयाव माने साइनबर्ड होनाय दङ बिथिं हाबलांबानो जाबाय नोंथांमोना मालाबाफोर जुदि राइन' इक' रिसर्टआव फैयोबा जोंहा टेनजिं बड'सानियाव फैयोब्ला नोंथांमोना बे लामाजों थांबानो जाबाय नैबे फिसा लामाया आरोना बांद्राय गिदिर नङा नैबे जाहैबाय मेन हाइवे बिथिंनिफ्राय उदालगुरिनिफ्राय फैबा बेथिं माने जोङो राइट साइडथिं हाबनांगोन गिदिर ओंखारनांसिगोन दायो तो नोंथांमोन दायोथ' जोङो जुथा सुनांसिगोन जुथा नै दैयाथ' बिराद गिदिरलै ओइ बारलांबाय माथो आसोलफ्रा होलांबाय जोंना राइडारा होलांबाय बाला बिदिफ्रा ओमफ्राय जोंथ' लागाव ट्रि हाउसआ थाङो जों दायो रिसर्टआव थांगोनसै रिसर्ट फैसा लायो खोमा इयाव थ' हाबदो नायनो हागोन नोंथांमोन जों दायो बाइकखौ स्टेन्डआव दोनसै रिसर्टआव मोनफैबाय थ' नोंथांमोन जोङो दायो बाइकखौ स्टेन्डआव दोनबाय आरो गासिबो नोंथांमोना नायनो हागोन इउटुबार गोजाखा बिसोरो गासिबो इउटुबार गोजा आरोना बिथांमोननि चेनेलखौबो नाय नोंथांमोना चेक आउट खालाम खनसे साबस्क्राइब खालामबाय लिंकआव होगोन लिंकआव होगोन आङो डिसक्रिपसनाव होगोन आंबो बिथांनिखौ माने नोंथांमोन माने डिसक्रिपसनखौ लिंकआव होगोन थ' नोंथांमोन जों दायो सिंथिं जेसेबां हायो नोंथांमोननो जायगाखौ देखायनो नाजानोसै आङो नायनो हागोन दिनै माने 15 आगस्टनि थाखाय टिकेट लायाखै जाहैदों आरोना इन्डिपेन्डेन्स डे ना दिनै बेखायनो फ्रि आरो नोंथांमोना बेयाव गार्लफ्रेन्ड लानानै फैनोबा फैनो हागोन जों खिन्थु सिंगेलसो लोगोफोरजों फैदों मिथिबाय ना नोंथांमोना गावखौनो बिराद थगायना मिथिबाय बे बिमासाया जावनाय जायगा मिथिबाय ना जों दायो थांगोन ओरैजाय माने नोंसोरनो होरलां दालांखौ देखायनोसै जोङो मिथिबाय होरलां दालां माने दिरुंजों बानायना दोननाय आरो नोंथांमोना नायनो हागोन थ' नोंथांमोन माने दिनै इन्डिपेन्डेन्स डेनि थाखाय जोंनो माने ट्रि माने दंफां आरोना दंफां गिफ्ट होदों जोंनो जों बेखौ लानानै थांसै बेनिफ्राय जोङो गायहैनांगौ आरोना न'आव गायहैगोन जोङो नोंथांमोना नायबानो जाबाय नामाव जोंनो माने दंफां गिफ्ट होदों बिसोरो नोंथांमोन नायनो हागोन थ' बेखौ जोङो लानानै थांसै दायो माने लानानैहाय एथ' रुवानि কৰিব লাগিব ন एथ' माने पलुसननि कारणे मोजां आरोना नोंथांमोन औ पलुसननि थाखाय लाजायो लाना बेरायनांगौ जों बेखौ माने दंफांखौ गायनांगौ दै नोंथांमोन मिथिबायना दंफां गायबासो जोङो मोजां अक्सिजेन मोनो नङाबा जोङो माने राजस्थान बायदिसो जाजोबगोन बाला एकदम अक्सिजेन मोननाय नङाना पलुसनानो ओरैनो गैखाया पलुसना माने गोबां जाखाबाय जोंनिया मिथिबायना मानो होनना बुंबा गारि मथरनि कारखाना बिथिंजाय फेक्ट'रिफोरनि उखुन्दै सुबुं अनजिमायाबो बांगासिनो दा बेनि थाखायनो जोङो दंफां गायनाया मास्ट बि इम्परटेन्ट आरोना नोंथांमोन बेखायनो जोङो दंफांखौ लाबाय आरो ट्रि हाउस होनना बुंदोंना बिथांमोना दा ट्रि हाउसनि जाहोना बेनो आरो दा दंफांनि न' दङ
दंफांनि न'खौ देखायगोन नोंथांमोननो दा जोङो गोदान माने इक' रिसर्ट बानायनायाव थांग्रोगासिनो दं आरोना र' मोजां सिख्लाफोर नुगोन नोंथांमोन मिथिबाय दायलांबाय था नोंथांमोन जों नोंथांमोननो दिरुंनि दालां देखायनो नागिरगासिनो मिथिबायना फोरलां दालां होनना बुङो बेखौ जोंहा भुटानावसो बांसिन नुनो मोनोमोन बेफोरबायदि दालांखौ खिन्थु बेयाव जोङो नुनो मोनसिगोन आरोना सिगाङावबो नुखाबाय गोबां इउटुबारफोरा देखायखाबाय ओमफ्राय नै न'फोरखौ नायनो हागोन नै बेफोरावनो माने नोंथांमोना माने बेयाव बुकिं खालामोब्ला अनलाइन बुकिं खालामनांगोन अनलाइन बुकिं खालामब्लासो थानो मोनगोन बेयाव आरोना फैनानैबो बुकिं खालामफैनो हायो नाथाय दा 15 आगस्टनि थाखाय बुकिं गोजाखा आरोना न'फोरा थ' नोंथांमोन नैबे जाहैबाय मेन रेस्टुरेन्ट हो बिनिफ्राय नैबेयो माने जायफोर नाइट केम्पिं खालामगोन बेयाव थानो हागोन अनलाइन बुकिं खालामनांगोन दै बेयाव मोनबेसे दंथाय रुमा मोनसे मोननै मोनथाम दङ मोनथाम मिथिबाय मोनथाम रुम दङ नोंथांमोना नायनो हागोन नै दिरुंनि बानायना दोननाय आरोना र' गाखोनि टिकेट लय नाखि 100 रुपिस 100 नायनो हागोन 100 लायोनो नोंथांमोन जों ओरै थाबायना ओरै बारलांनो हायोना हेफाले जाब पड़ेना अ नोंथांमोन जों दायो बेजों ओरैजाय थांसै आरोना नायनो हागोन नोंथांमोना नै थाबायगासिनो दं मिथिया बिराद होलो होलो मावो बेलेन्स लानानै थाबायनांगौ गोनां जायो नोंथांमोन नै नायनो हागोन दिरुङा गाहायाव खिन्थु दोंसेल' आरोना दोंसे दिरुंजों थाबायनांगौ दामा मावो नै दामा मावो नोंथांमोना नायनो हागोन ससे माने बिराद गोलाव फैबाय आं फैनायालाय ओमफ्राय ओरैजाय सिगांथि दंबावो दायो जों ट्रियावसो थ' नोंथांमोन जों दायो माने फोरलां दालाङावबो गाखांबाय दिरुंनियाव ओमफ्राय जोङो दायो दंफांनि न'खौ देखायगासिनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय मिथिबाय लोगोफ्रा जोंना थांग्रोबाय माखासेया बिराद गोलोमनाय मोनबाय नोंथांमोनाथ' नुखादों बोरै माने बिराद मावो आरोना दलाङा बेलेन्स लायै लायैसो थाबायनो गोनां जायो ओमफ्राय ओरैनो मबाइल गोजाबाथ' गोलैलांगोनसो मबाइला एसे मोजाङै साबधान नोंथांमोन सोरबाफोर फैयोब्ला माने बे दंफांनि माबानि दिरुंनि दालाङाव गाखोयोब्ला नोंथांमोना गिम्बल बाहायो आरोना गिम्बल बाहायोब्ला मोजां जायो मानो होनना बुङोबा आखाइनिफ्राय हायाव गलाङैनि थाखाय गाखोनानै मोजाङानो ना गरमबो नांदोंना दा गरम बोथोर नालाय एक्सारसाइस जायो नोंथांमोनाबो बेयाव गाखोनोबा गाखोनो हागोन आरोना माने ट्रेनिं होनायानो सेम एखे आसोला नै जोंना दंफायखायो नै वेलकाम थेंक इउ गोरबो खुंगुर नोंथांमोना सिनायखायो नै गासिबो ब्लगार गोजा गोजोननाय थाबाय जों माने थाबायना फैबाय आरोना बै रायन' इक' रिसर्टसिम थ' नोंथांमोन जोंना माने गार्लफ्रेन्ड फैनो नागिरदों दे बेयाव गार्लफ्रेन्ड फैनो नागिरदों आरोना नायलांबाय दा जों देगासिनो ओरै जोंहा बाक्सानि गार्लफ्रेन्ड आरोना फैगासिनो दं नोंथांमोना नायलांबाय थादो गार्लफ्रेन्डआ माबायदि अरुणाचलनि बिथांना गार्लफ्रेन्डआ दा जों नेगासिनो आरो थ' नोंथांमोन नै जोंहा बिनानावमोनजों जोङो फट' एसे लाबाय आरोना बिनानाव गोजा गासिबो नोंथांमोन नायनो हागोन दा बिसोरबो बेरायनो फैदोंना नोंसोरबो ओमफ्राय मा जायगानि एसे खिथादो दैफांनि खाथिनिनो आरोना जोंनि खाथिनि जोंना माजबाराव नालाय खाथिनि गोजा ओमफ्राय दा बिनानावमोना बेरायनो फैदों इन्डिपेन्डेन्सनि नामाव दा जोंहा गार्लफ्रेन्ड फैगासिनो मिथिबाय बाक्सा मिथिबाय गासिबो मिथिबाय मालाय गोरबो खुंगुरनि गार्लफ्रेन्ड आरोना बियो नङा फट'खौ लाखांबाय दायो माने बिनानावसो नोंथांमोना गोरोन्थि साननाङा मानो होनना बुंबा जोङो ओरैनो माबादों आरोना नोंथांमोन डाइलगसो होदों दा नायनो हागोन नोंथांमोना नै दैमु खनसे मोसालाय माबायदि नुदों नोंखौ बोल्लेखौ हागोन नैबे ट्रि हाउस ओमफ्राय ओरैजाय नाय नैथिंबो ट्रि हाउस आरोना नायनो हागोन नोंथांमोना नोंनि आमायथिं दं माने नोंनि गोसो दं आरोना गोरबो खनायाव दा नोंनि दै दा नों नायबाय थानाय खोन्दों आङो नैबे खनानिया नोंथांमोन फंबाय सासे लोगो मोनदों फंबाया बहानिमोन जों भैरबखुन्दनि ना भैरबखुन्दनिनो जायगानिनो दा सोर फैदों नोंसोरलाय जों लोगोफोर साब्रै आदसा लोगोफोर फैदों एसे नायनो हागोन नोंथांमोना दे गोजोननाय थाबाय बेरायनो फैदों दा दा फंबायमोनखौ लोगो मोनबाय आङो गोजोननाय मोनबाय
दा ओमफ्राय नोंसोरो बेसेबां गोबाव थागोन बेयावलाय ओमफ्राय बहाबाफोर थांबावगोन दे होमबा ने फंबायमोन गोजोननाय थाबाय दे थ' नोंथांमोन राइडारफोरा मोनफैबाय नै जोंना नै इथिं दंजोबो गासिबो मिथिबाय हेलौ गाइस ओमफ्राय मा ओमफ्राय जोबोर खस्थ'लै लामाया बिदि सानाखैमोन ओमफ्राय माने दैयाबो देरदों ना माथो दायो दैयाबो देरदों बिराद नोंथांमोना नायनो हागोन जों माने बयबो दंजोबो आरो ना बेयाव बेरायनो फैजोबदों हेलौ साबस्क्राइब लाइक ट'खौ साबस्क्राइब लाइक ट'खौ बर'नि एकदम हेन्डसाम इउटुबार नोंथांमोना नायनो हागोन नोंथांमोना वेलकाम जोबोद गोजोननाय थाबाय ओइ नै जोंहा रिमल सिंगार नोंथाङा वेलकाम गासिखौबो दे वेलकाम आदा दे गासिबो माने इन्डिपेन्डेन्सनि थाखाय बेरायनो फैदों आरो ना ओमफ्राय बोरै मोनदों फैनानै मोजां ना औ दे बहा थांगोन जोङो जों आंसिनि गारि आदा रिमलनि दिनै बिथांनि जालांसै माने ठीक है मेरा दैमु बसुमतारी को लाइक करना और शेयर करना ठीक है थैंक यू ब्रो तो नोंथांमोन मोनफैजोब्बाय गासिबो नायनो हागोन नै जोंहा नै दैदेन भाई गोजोननाय थाबाय दा बोरै मोनदों मोनफैनानै जायगायाव जोबोर गाहाम मोनदों जोबोर मानसि दिनै माने आरो लामायाव जोबोर मानसि लोगो मोनदों औ ओमफ्राय गिर जादों लामाफ्राव माने जेबो खस्थ' मोनबोआसै दा जेबो खस्थ' मोनाखै ओमफ्राय लामायाथ' एसे गाज्रिमोन ना गाज्रियानो थेवबो माने फैबाय आरो ना फैबाय दा आरो जोङो फैबाय थायो नालाय लामाफोरखौ जेबो मोनला दाख्लैबो फैबाय नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि फ्लेग बिरहोनायखौ ना मा होनो नायलांबाय चलो थ' नोंथांमोन दायो जोङो माने फ्लेग बिरहोनोसै नोंथांमोना नायनो हागोन डिएन ब्लगआ जोंहा फंबाया मोनफैबाय हेलौ गाइस हेपि गाहाम नांबाय औ जों गासिबो मोनफैजोब्बाय आरो ना गोबां मानसि दोङो गोबां इउटुबार्सफोर दङ नोंथांमोनाथ' नुखाबाय मेहेर दाबो दंफैयो रिमल दाबो सिंगार गासिबो दंफैजोबो आरो ना नोंथांमोन दा गोरबो खुंगुरमोन गासिबो लोगो मोनजोब्बाय दिमासामोन जों जमा दं आरो ना दायो नोंथांमोन दा जोङो फ्लेग बिरहोनोसै ना टारगेटखौ साक्सेस खालामसै औ नायलांबाय थादो नोंथांमोना पंजाब सिंध गुजरात द्राविड उत्कल बंग बिंद हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग तब शुभ नामे जागे तब शुभ आशीष मागे गाए तब जय गाता जन गण मंगल नायक जय है भारत भाग्य विधाता जय है जय है जय है जय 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 है भारत माता के जय भारत माता के जय भारत माता के जय जय बदलाने बेंचो जय बदलाने ऊपर जय